हेलो एवरीवन माब्रै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय दिनै गोदान भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ नङा होमबा दिनै आं नोंथांमोननो मोननैसो इनफरमेसन होनो नागिरदों बे इनफरमेसनानो जाबाय जोङो फन पे गुगल पे पेटीएम बायदि सालायो नङा होमबा दा बेनि बेलायाव गोबांनो रां लांखुमा जायो एबा गोबांनो रां लांजायो थगायनानै गोबां थगाय जायो बे माबोरै जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्राखौ आं शेयार खालामनो लुबैदों जायफोरा मोनथियो बे भिडिअखौ नायनानै समखौ आद्रि थांहोनो नाङा आरो जायफोरा मोनथिया भिडिअखौ जोबजासिम दान्दिसे नाय अब्लानो बुजिगोन हारसायाव एबा एसामिसाव मोनसे दङ बाथ्रा बुंनाय मा इयो लुबे मित्र लुबे पाप माने मा होनदों लुबैनायानो मानसिनि लोगो हमना ला ओमफ्राय लुबैनायानो मानसिनि पाप नङा होमबा गावनियाव जि दङ बेखौ थानायखौ गोजोननानै ला आरो बेनि बारा माने ओरैनो मोननो दा लुबै दा ओरैनो मोननो लुबैनायावनो बेफोरबायदि गावनिसो उल्था खहा जानायखौ जों गोबां नुनो मोनो नङा होमबा दा फैदो गुबै बाथ्रायाव जोङो हुसियार जानांगोन डिजिटेल मुगायाव दानि दिनाव ओरैनो गोरलैयै रावबो रांखौ बेफोरबायदि बेंक एकाउन्ट बेफोरबायदि फन पे गुगल पे पेटीएम बायदि एप्सनिफ्राय हमना ला नोंनि मबाइलनिफ्रायनो जेबो डाटाखौ जि नोंनि मबाइल सिकिउर बेखौ ओरैनो गोरलै हेक खालामनाया ओरैनो नोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय फैसा खावनो हाया दानि दिनाव ओरैबायदि सम फैगासिनो दङ अब्ला बे समावबो बे दिनावबो ओरैबायदि जाम्बा जाम्बि मानसिफोर दङ गाज्रि मोनना रावखौबो आं थांखियाखै जाम्बा जाम्बि मिन्थिनानैबो मिन्थिबायदि फरायनानैबो फरायबायदि गावनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां लांजायो थगायनानै फ्रड खालामनानै बैसोर बायदि सुबुंखौ बुंदों आं नोंथांमोना हुसियार जा नोंथांमोना ओरैनो बेकारै फैसा मोननो दा लुबै गुबुननि सायाव गुबुननि बुंनायाव ओरैनो दा गोजाव ओरैनो माने गुबुननि बुंनायाव नोंनि जि मोननांगौ बेखौ मोननो लुबैबावनानै नों गावनिखौ खहा खालामनो थांनाया गावबा गाव साननो रोङियावसो जायो नङा होमबा गोबाङानो उनदाहा जायो जेब्ला गावनि फन पे गुगल पे पेटीएमनिफ्राय फैसा लांजायो सिम्पल बे बाथ्राया गोबां फ्रड दं गोबां माने गाज्रि मानसि दङ गोबां माने बेफोरबायदि फ्रड मानसिनो रांनि लुप खालामनानै बेनिफ्रायसो उल्था रां लांनाय हमना ला लटारि हमना ला लन बायदि हमना ला केशबेक बायदि मबाइल एप्सखौ सालायनो रोङाब्ला सालायियानो मोजां जाय एप्सआ माने मानि ट्रान्जेक्सन खालामनाय बे एप्सखौ नों सालायियानो मोजां रोङाबा सालायनो नाङा आरो रोङोबा सालाय आरो सालायनानैबो रोङाब्ला नोंथांमोना आं खिन्थानि नोंथांमोना माब्लाबाबो मा होनो OTP वान टाइम पासवर्ड बेखौ नोंसोर माब्लाबाबो जानला माला सिनाय मोनै सुबुंनो शेयार दा खालाम आरो सिनायनायब्लाबो नोंनि OTP होननाय बे वान टाइम पासवर्डखौ जानला माला शेयार दा खालाम गुबुननो दा खिन्था नोंनि जि मबाइलाव एप सालायो नों माने फैसानि ट्रान्जेक्सन खालामो बेनि पासवर्ड बेनि UPI कड UPI पासवर्डफोरखौ रावनोबो जानला माला दा खिन्था मबाइलनि पासवर्ड मबाइलनि पेटार्न बेफोरखौ नोंसोर जानला माला गुबुननो दा खिन्था जुदि बेफोरखौ गुबुननो खिन्थाना लायो OTP पासवर्ड नोंनि जि पेटार्न मबाइलनि लक बेफोरखौ गुबुननो खोन्थानानै लायोब्ला इजि नोंनि मा मबाइलाबो हेक जानो हागौ नोंनि एकाउन्टनि फैसाफ्राबो दानलांनो हागौ नोंनि एकाउन्टनि फैसाफोरखौ बियो लांजोबनो हागौ बायदि बेखौ जुदि मिन्थियालासिनो बेफोरबायदिब्लानो उनदाहा जागोन उनाव गावनो खैफोदाव गोग्लैगोन ओंखायनो नोंथांमोना बेखौ सिकिउर खालाम नोंथांमोना बेखौ हुसियार जा गोबाङानो बेफोरबायदि फैसा लांनायनि उनाव बे फैसाखौ आं बोरै मोनफिनगोन होननानै एकदम माबा माबि नाम्बार लागोन गुबुनाव फन खालामलाबायनोसै ओमफ्राय बेंकआव फन खालामसै बेंकनि मानसियाथ' बेफोरबायदि लांनायखौ फैसाखौ होफिननाय दिनैसिम खोनायाखै उनाव मा जाहैगोन बेखौ बुंनो हाया दिनैसिम सोरबा फैसा मोनफिनदों होननानै बेखौबो निउसाव नुवाखै खिन्थु फैसा दानलांनायखौसो जों नुनो मोन्दों नङा होमबा ओंखायनो OTP होननाय बे वान टाइम पासवर्डखौ गुबुननो दा होलाबाय बेनिफ्राय मोनसे खोथा गोबाङानो फरायनानैबो फरायबायदि रिकुवेस्ट हरनो हायो एप्सआव फन पेआव गैलिया फन पेनिफ्राय बोखारबाय बे अपसनखौ
रिक्वेस्ट हरनो हाला फन पेआव आपडेट खालामबाय जायफ्रा आपडेट खालामाखै दाबो रिक्वेस्टनि अपसना दं जानांगौ खिन्थु जायफ्रा एप्सखौ आपडेट खालामबाय बे रिक्वेस्ट अपसनखौ मोनला गुगोल पेआव दङ ओमफ्राय पेटिएमआव दंना गैया आं मोनथिया खिन्थु पेटिएमखौ आं सालायाखै पेटिएमखौ आं दिनैसिम सालायफेराखै गुगोल पे फन पे सालायो आरो बे मोननायानो बेस्टखा पेटिएमफ्रा गुबुन आं बेखौ मोजां मोना आरो फन पेखौबो आं मोजां मोना फन पेआव रिचार्ज होयोब्लाबो थाइनै जिएसटि जि बारा लायो गुगोल पेआ एसे मोजांसिन होननानै आं सानो गाव गाव सुइस नङा होमबा जियानो जादोला फन पेआव रिक्वेस्टनि अपसन गैला खिन्थु गुगोल पेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि अब्ला नायदो जास्ट नोंथांमोननो खोन्थानो थाखाय थाइसे रिक्वेस्ट हरबाय जेनेबा ना बेयाव नोंनियाव लाख थाखा जेबो फैनो हागौ माने ना बेयाव नाय पे बेयाव पेआव थुना नायब्ला नाय आं पेआव थुना नायनि पेआव थुबाय आं नोंसोरनो खिन्थानो हाला नै थांबाय थाइसेया थांबाय जेनेबा आंनिया नै ओमफ्राय प्रसेसिं फेड अब्ला नायदो फेड देखायबाय अब्ला नोंथांमोना नुबाय स्क्रिनाव नङा होमबा आं खिन्थाबाय माबायदि रिक्वेस्ट हरनो हायो बे रिक्वेस्टआव जिथिया पे ओंखारगोन पेआव थुनाय होननाय लोगो लोगो नोंनिफ्रायसो फैसाया थांगोन दा बेफोरबायदि दा गोबां मानसिया बेफोरबायदि कल खालामनानै बुङो नोंनाव केसबेक फैदों आमुक आमुक बे केसबेकखौ नों मानो माने एक्सेप्ट खालामाखै नों मानो बेखौ स्क्रेच खालामाखै नङा होमबा दा बेखौ नों मानो स्क्रेच खालामना लायाखै दा बेखौ नोंथांमोना खालामना लायोब्ला एसे साबधान फरायना नाय मा लिरदों सोरबाया नोंनो केसबेकखौ माने बेफोरबायदि फैदों होननानै खिन्थाहरगोन हमना ला बेंकनिफ्रायनो कल खालामबाय बेंकनि बायदि रायलायनायजों मानसिखौ माब्लाबो बिसास खालामनो हाया जि रायलायगोन नोंजों डक्टर बायदि नोंजों आर्मि सोरबा मा होनो बेंकनि अफिसार सोरबा गेदेर अफिसार बायदि रायलायहरगोन नाथाय बेफोरखौ नों दा फोथाय आरो मेन नोंथांमोना बारे बारे बुंदों बेंकनिफ्राय माब्लाबाबो बे बेंक कास्टमार मानसिनाव फन फैया कल खालामा बेखौ नोंथांमोना मोनथिना ला बेंकनिफ्राय माब्लाबाबो कास्टमार मानसिनाव कल खालामा आरो नोंसो खालामोब्लाबो बैसोरनोबो अटिपि माबा मोनसे बेंकनि मा होनो सिक्रेट नाम्बारफोरखौ रावनोबो दा खिन्था आरो बिसोरनोबो खिन्थाहरनो नाङा बिसोरबो बुंखायो रावनोबो खिन्थानाङा आरो जोंनोबो खिन्थानाङा होननानै कल खालाम मानोना सोरबा सासे मानसिया बेंकनि मानसि होननानै नाम्बारखौ हरोब्ला बै फ्रड मानसिनि नाम्बारखौ हरनानै बेंकनि मानसि होननानै नोंनि फैसाखौबो लांजोबनो हागौ दा बेफोरबायदिनि थाखायनो कुनु माने बिसास दा खालाम बे नोंनियाव जि धोन दङ जि रां दङ बेखौ नों सेभ खालामना लाखि बेंकखौ मानो थाखाय खालामदों जोङो न'फ्राव बबेयावबा लायोब्ला सिखाव खावो नङा होमबा सिखाव खावजानो गिनानै जों बेंकआव दोनो बेंकआव जमा खालामो बेंकनिफ्रायबो बेफोरबायदि गावनो थगायनानै लांजायोब्ला बेंकनि मानसिया माब्लाबाबो बेखौ होफिना आरो बेंकनि मानसिया नाजाब्लाबो नोंथांमोना उननि बे प्रसेस बेखौ नोंथांमोना मोनफिनगोन बेखौ आसा खालामथावना नङा दै फ्रड माबोरै खालामो गोबाङानो रांनि लुब देखायो हमना ला 25 लाखनि लटारि खालामो नङा होमबा बेफोरबायदि 25 लाखनि लटारिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखागौ 25 लाख मोननायनि बेलायाव नोंथाङा 15,000 हरग्रोनांगोन 20,000 हरग्रोनांगोन बेफोरबायदि माने ना बायदि खिन्थु आं बेफोरखौ गुवारै फोरमाया नोंथांमोना मोनथिना ला जास्ट बेफोरो मोनसे नंखाय बेफोरो फ्रड बेफोरखौ नोंथांमोना फोथायनो नाङा अब्ला नेक्स्ट भिडिअ